आफादा माहारिनि आफाद आरो फरायसा आफाद नाथाय थांनाय गोलाव समाव 34 बोसोर बे गोलाव समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिनाव राजखान्थि दाबिखौ लानानै जिहेतु जों हाबा मावबोबाय बा सोमावसारबोबाय आरो बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय राजखान्थि दिगाव जोङो खामानि मावबोनांदों डिसिसन होबोनांदों आरो जोङो रायजो राजाखौ आपिल होबोदों मालाबा रायजो राजाखौ जोङो खावलायनायनि गेजेरजों जोंनि जेंना सुस्रांनायनि थाखाय जों हाबा मावनो थाखाय जों खावलायबोदों दा दिनैनि थासारियाव आसामाव बिधान सभा माने जानो थांगासिनो दङ आरो बिटिआरनि मोन 12 समस्तियाव राजखान्थियारि हान्जा बेयाव इउपिपिएलआनो जा बा माने बिपिएफआनो जा बा गुबुन गुबुन हान्जाफोरा दिनै माने बिसायख'थि गेलेगोन आरो जिहेतु बेयाव बर'निनो हान्जाफोरा बिसायख'थि गेलेगोन बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआरनि सिंनि समस्तिफोरखौ लानानै दिनै बेयाव आङो बाथ्रा बुंनाय नङा बिटिआरनि बायजोनि गासैबो मोन 30 समस्ति दङ बे समस्तिफोरखौ लानानै जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय स्पष्ट भाबै रायजो राजाखौ मिथिहोनो नागिरदों जे सनितपुर आरो बिश्वनाथाव हा हुनि जेंनाया दाबो जोबाखै हा हुनि जेंना जोबैनि थाखाय बा फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों लेन्ड राइट मोनैनि थाखाय दिनैबो बेयाव पन्सायती राज बेबस्था जायाखै बे मानसिफोरा बिधान सभायाव बा एसेम्ब्लियाव भट होयो नाथाय बे मानसिफोरा पन्सायती राजनिफ्राय बन्सित जानो गोनां जादों फान्डामेन्टेल जि राइट्स होननानै बुङो जेराव नोङो गुदि मोनथायनि बाथ्रा दङ भारत संबिधानाव आइ-वाइ-न'निफ्राय लानानै जब कार्डनिफ्राय लानानै सरकारनि जेसेबां जिखिनि स्किम बा आसनि दङ फारसेथिंजाय लामा दालां बेयाव माने जेसेबां स्कुल कलेज दङ बे भेन्सार जानानै दङ लामा दालाङा जायाखै आरो बेयाव दै लोंनायनिफ्राय मेडिकेल साब सेन्टारनिफ्राय लानानै इलेक्ट्रिसिटिनि बेबस्था गैया आरो गोबां जेंनाजों रायजो राजाफ्रा माने बेयाव जिउ खुंनो गोनां जादों 3,000निफ्राय लानानै 45,000सिम आसाम नाङै धेमाजियानो जा कार्बि आंलंआनो जा नगाव मरिगाव हजायानो जा बा नोङो लखिमपुर जा गवालपारा कामरुप बरपेटा बङाइगाव धुबुरी बे गासैबो ओनसोलफोराव बर' रायजोफोरनि भटारआ दङ आरो बे रायजो राजाफोरा बिसायख'थि फैयोब्ला बेयाव गुबुन गुबुन हान्जाया बिसायख'थि गेलेयोब्लाबो बिथांमोना एबसुनि आनसलिक आरो जिल्ला अफिसाव फैनानै खबर लाफैयो सोंफैयो जे बे बाराव जों सोरखौ सापर्ट होनो दुलाराय बर' फरायसा आफादा इसु बेस्ड जोङो माने सापर्ट होबोदों इसुनि थाखाय जेंना सुस्रांनायनि थाखाय जों सापर्ट होबोदों जों रावखौबो ओरैनो गोरलैयै जोङो सापर्ट होबोआखै दा बेखायनो समस्तिनि सिङाव ओनसोलनि सिङाव जिल्लानि सिङाव बर' आइ आफा रायजो जानाय जि जायगाफोर दङ बे जायगानि दिनैनि बास्तब जि जेंना दिनैबो जोङो गोबां माने जेंना जेंसिजों जोङो जुजिनानै दङ आरो बे जेंना जेंसिया जोबाखै थारैनो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर सुक्तिया जाबाय बे सुक्तिनि गेजेरजों इनक्लुसिभलि कमप्रिहेन्सिभ मोनसे सलुसन पेकेजखौ लाबोदों आधा जिखिनि जोंनि एकर्डनि दफा दंमोन बे मावफुंजाबाय आरो आधा एकर्डआ दायो मावफुंजानो थाखाय दङ सरकारा बेखौ मावफुंगोन होननानै जोंनो प्रतिश्रुति होदों नाथाय नैबे बिधान सभा बिसायख'थियाव रायजो राजानि जिखिनि समस्या जिखिनि जेंना बे जेंना जेंसिनि सायावबो जोङो नोजोर बोनांगोन आरो बे जेंना जेंसिया जाहाथे फैबाय थानाय समाव जोबो बा जे जेंना जेंसिखौ जाय सरकार दागोन बा जाय सरकार सालायगोन बिथांमोना माने सुस्रांनानै होनो हायो दा बेखायनो जोङो ब्लाइन्डलि सापर्ट होआबासिनो पजिटिभ मोनसे कनस्ट्राक्टिभ माने अपिनियननि गेजेरजों रायजो राजानि मतामतखौ लानानै रायजो राजाया मा लुबैयो जोंनि समाज दैदेनगिरि जोंनि ओनसोलनि दैदेनगिरिफ्रा मा लुबैयो बिनि सायाव जोङो फकास खालामनानै बिथांमोनजों रायलायगोन अपिनियन लागोन आरो बिथांमोननिफ्राय कनस्ट्राक्टिभ मोनसे अपिनियन लानानै फैबाय थानाय समाव जोङो डिसिसन होनांगोन दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजानि जेंना सुस्रांनायनि थाखाय बे 30टा समस्तियाव जिखिनि जोङो स्टेप लानांगौ जिखिनि जोङो इनिसियेटिभ लानांगौ जोङो बेखिनिखौ हाबाखौ जों मावगोन आरो फैबाय थानाय समाव जिहेथु जोङो खुनु बिजाथि जों दैखाङा बा जोंहा बिजाथि बिदि माने गावनो गैया खारन जोङो माने पलिटिकेल पार्टि नङा दा बेखायनो रायजो राजानो मोनसे जोङो दिग बा लामा होनांगोन जाहाथे बिथांमोना गावबा गावनि जेंनाखौ माने सेरखाय बेरखाय भटआ माने जायाब्लासिनो माने जेंना सुस्रांनायनि थाखाय बा इसुनि थाखाय बा जोंनि प्रब्लेम्सफोरखौ रिजल्भ खालामनायनि थाखाय रायजो राजाफोरा मोनसे स्ट्रं मोनसे मेन्डेट होनो हायो आरो स्ट्रंलि भइस होनो हायो आरो जाय हान्जा जाय बिजाथिया जोंनि जेंनाखौ सुस्रांगोन जों बिनो मदद होगोन जाय हान्जा आरो जाय बिजाथिया जोंनि जेंनाखौ सुस्राङा बा जोंखौ माने
गुरुत्त' होआखै बिथांमोननो जोङो सापर्ट होनायनि बाथ्रा गैया दा बेखायनो जोङो देरहाहोनोबो हायो जों फेजेननोबो हायो बे बाथ्राखौनो लानानै बे स्पिरिटजोंनो जों खामानि मावबोदों दा बेखायनो आं मिजिंथियो जे बेयाव रुलिंआनो जा बा बेयाव अप'जिसनानो जा बेयाव रुलिं आरो अप'जिसन नायनि बाथ्रा गैया सोरखौबा मोजां मोननाय सोरखौबा गाज्रि मोननायनिबो बाथ्रा गैया दा बेयाव इसुनि सायावसो सोनारगोन प्रब्लेम्सनि सायाव सोनारगोन जिहेथु जोंनि मेजर प्रब्लेम्सआ एकर्डनि गेजेरजों रिजल्भ जाबायब्लाबो ओनसोल भित्तियाव डेभेलपमेन्टेल जिखिनि एसपेक्ट्स दङ बा ओनसोल भित्तियाव जोंनि जिखिनि फान्डामेन्टेल राइट्सनि जिखिनि जेंनाफोर दङ सरकार मोनसेया जिखिनि होनांगौ बे जेंना जेंसिनि सायाव जोङो माने नायबिजिरनानै उननि समाव जोङो रायजो राजानो मोनसे मोजां डिसिसन होगोन होननानै आं दिनै बुंबाय गोजोन्थों